बिटिआरनि खालिंदुवार बियाबाव दैबानाजों खुरखा जालांनाय लामा दालां बानायनायफोरखौ फोसाबदों इउपिपिएल दोलोआ। थांनाय साननैसो सिगां थादोनाय दै जुब जुब अखा हानायजों दैबाना जाना गामि लोमनाय, लामा दालां खुरखाना बायनाय बायदि खहा जानायफोरखौ नायनानै फोसाबदों इउपिपिएल दोलो आरो गामिनि बिसिडिसिफोरा। उदालगुरि जिल्ला खालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय सेनिपारा, खैरिगुरि, लेटफेटकार, हाहिनि, बथाबारि बायदि गामिफोराव खालिंदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर'नि दैदेननायाव दैबानाजों खहा जानायफोरखौ फोसाबनाया सोलिगासिनो दं। बे हाबाफारिखौनो मोनफ्रोमबो खहा जानाय गामिफोरनि बिसिडिसिनि मासिगिरि आरो ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा जथायै सामलायगासिनो दं। मख'नो गोनांदि गामिनि रायजोफोरा बयबो जथायै ओंखारनानै बे फोसाबनाय हाबाफारियाव बाहागो लाफाना खामानि मावगासिनो दं। लोगोसे रतनपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय, लोगोसे पानेरि भिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे खलसि दैसानि जि गोरा खुरखानाय, बे खुरखानायाव जोंहा गोबां गामिया बेवहाय खहा जादों, लोमसावजोबदों। गामिया लोमसावजोबनानै रिलिफआव थानो गोनां जादों। माइ आबाद बा खोथियाफोरा खहा जादों, फबजोबदों। बेवहाय थास'नि आबाद आरो बेनिफ्राय बानलु आबाद खालामनाय जादोंमोन, जिंखा, फल बेफोरखौबो खालामनाय जादोंमोन, बेफोरबो खहा जाजोब्बाय। दायो रायजो राजाफोरा ओंखारनानै सेनिपारा गामिनि, खैरिगुरि गामिनि आरो जोंहा बे थाराइबारि गावलिभाङा गामिनि रायजो राजाफोरा ओंखारनानै दिनै बेखौ बे खलसिनि जिथुनिखि माने खुरखानाय बेखौ औवाजों प्रटेकसन होनो दिनै रायजो राजा गासैबो ओंखारदों आरो बेवहाय जोङो दिनै नायनो फैदों। आंबो पुरुलिया भिसिडिसिनि चेयारमेन हिसाबै आरो खालिंदुवार ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि इउथ विंनि प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै जों बेवहाय नुजाथिफैदों रायजो राजाफोरजों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों। खावलायनाय लेखा बिथांमोना गोसो खुसियै गावसोरनो बिथांमोना ओंखारदों दिनै आरो दिनै बेवहाय जोंहा जोंनि खालिंदुवार ब्लक कमिटिनिनो जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेसन मिनाल कसारि बिथाङा दङ। बिथाङाबो फंनैसो बुंगोन आरो रायजो राजानिफ्रायबो जोंहा गोबां बुंनांगौ दङ। दिनै नैबे जोंनि दैबानानि लोमनाय जि ओनसोल, बे ओनसोला सेनिपारानि साहा खालिंदुवार समस्थिनि सिङाव थानाय मोनसे ओनसोल। बेयाव जों नायफैदों, दिनै खौरां लाफैदों। बेयाव रायजो राजाफ्राबो लोगो बाहागो लाफैदों आरो जि मेरामति मेरामति खालामनो थाखाय रायजोफ्रा लोगो ओंखारदों। बेवहाय बिथांमोना औवा लाबोदों, सेखा, खदाल गासैबो लाबोजोबनानै बिथांमोना बानायदों। जिखिनि बेबस्था बेयाव खालामनाय जादों। जोंनिफ्रायबो जिखिनि सहयोग, जोंनि राजनितिक हान्जा इउपिपिएलनिफ्रायबो जिखिनि सहयोग खालामना जों खालामदों आरो इयुनावबो जोङो बिदिनो जोङो खालामगोन आरो जों खोथा होदों जे बेयाव मोनसे सरकारि आसनि मोनसे जोङो थाबैनो मोनसे प्रसेस खालामनानै जों बेवहाय खालामनायनि मोनसे बेबस्था जों बिदि खालामनाय जाबाय आरो बेयो थाबैनो जागोन। खुलुमबाय। बे ओनसोलनिनो खैरिबारि गामिनि सासे सुबुं। आंबो दिनैनि बे समाव जोंनि सेनिपारा, खैरिबारि, गेजेरमाखा, गावलिभाङा, जार्नि बस्तिनि रायजो राजाफोरजों दान्दिसे सम बे खलसि दै खुरखानाय आरो लोमफावनायाव जा होबथानाय बा प्रटेकसन खामानि, बेयाव आंबो बाहागो लाफाफैदों। थारैनो जों रायजोनिफ्राय बेखौनो बुंनो सानो, जाबादिहै बिथांमोना सरकाराव गादियाव थानानै दा जोंखौ एसे हेफाजाब होफैदों औवा प्रटेकसन होनायनि थाखाय। बेयाव रायजो राजाफोरनो एसे सानसुनि आदार जानाय लोंनायनि बेबस्था खालामदों बिथांमोना। बेनि थाखाय साबायखर बिथांमोननिसिम। आरो जोंनो नांगौ मुवा जानाय जेरै तार, बस्था बेफोरखौ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम जोङो रायजोनि जानानै साबायखर बावहरो आरो भबिष्यताव जों खावलायनो सानो नैबेयावहा मोनसे सरकारि आसनिफोर हमनानै प्रटेकसनफोर हमनानै जाहाथे गामिनि रायजो राजाफोरखौ हेफाजाब आरो मदद खालामो। नङाबा भबिष्यताव दैया बिथिंनो थांनायनि लामा लागोन। बेखायनो सरकारखौ जों खावलायनो सानदों। आरो जोंहा गोबां खेथि नस्थ' जाबाय, हा
मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।